Azari vlogs. So nontonमोनखौ आंनि भिडिअ बयबो बरायनाय थाबाय. दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बानलु आसार बानायनायनि. So नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो. फैदो अब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै. जाहा बाबुआ एसे फानि टाइपनि आरोना दसे जोङो सानाव बेबायदि फानि डायलग फानि भिडिअ बिदिनो दसे बानायो बेबायदिनो बाबुआ गावनि लोगोजों भिडिअ कल रायलायबाय दंमोन आरोना ओमफ्राय आं बेखौ डिस्टार्ब होदोंमोन. नै बाबुआ जोंना एक्सारसाइज खालामनानै फुख्रिफोराव गोलोमफ्रुजोब्बाय. Vlogging baनायनो नागिरदों नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो आं बानायनि टाइप्सआ एसे बेलेग आङो सायाव फल' खालामाखै हारसिंनो गोसोखांनानै बानायनानै बेनो जाहैबाय आलौ दंफां अखा हादों मानसिफोर आं बानलुखौ बेबायदि जमा खालामनानै रुदबनानै लाग्रोबाय रुदबनानै रुथारनाङा आरोना एसेल' दै गुदुङाव सोमब्रनानै ओरैनो 1 मिनिटसोल' बेलथाय खालामनानै दिहुनफिननानै एसे रानस्रो होनांगौ आरोना ओमफ्राय रानस्रो होनानै बेबायदि पिस खालामनानै बथलाव सोनांगौ आरो गन्थङाव नांलाबाय एसे बिराद साबधानै हानांगौ जायो आरोना बिसोरथ' बेबायदि फिसा हानानै लानांगौ आरोना गथा सोबा माने आलौ बांनो नागिरा ओंखायनो बेबायदि एसे हाफ्राम बथलाव सोबाय बेबायदि आं दिनै पएम आवरायाखिसै पएम आवरायालासिनो माने खन्थाइ आवरायालासिनो बेबायदि हाबाफारिखौ रोंनायखाय नोंथांमोननो दिन्थिलांनो साननानै दिनै बेखौनो खालामबाय. आंना हाग्रा जायगाया नै बिदिसो लोगोफोर खानसेयावसो हादों आङो फैगोन नालाय बेलनाबारिखौथ' न'निफ्राय लाबोनो हायाखै बेबायदि हानानै बिदि दाङाखै आरोना आङो बे सिखाजोंनो ओमफ्राय बे खानसिजोंनो मावजोबदों आरो खामानिखौ प्लास्टिक ग्लभ्स गाननानैहाय माबानो हायो आखाइनि मुजा गाननानैहाय नङाबा बे प्लास्टिकनि मा होनोमोनलाय बेखौ आरो बेखौ गाननानै मावनो हायो मावबाथाय दानो गैथ'वा नालाय बेफोरो बे देन्थाखौ गारबाय आरोना आङो ओमफ्राय दानिया गोबाव समहालागै जाजायो आरोना बेबायदि खालामनानै दोनबा बानलु गैयि समाव बानलुआथ' हदाय थाबाय थायाना ओंखायनो थारमाने जेब्लानाखि थायो बेबायदि बयामसे बानायना दोननो हानांगौ आरोना दा जोंना बानलु बायनायनिफ्राय एसे फैसाया सेभ जाबाय. बेनिफ्राय दानिया मा खालामगोन आं बेखौ बेनि उनावहाय हाखांनानैहाय थावखौ सारायाव गुदुं खालामबाय गुदुं खालामनानैहाय बे गुदुं थावआवनो अरखौ खोमोरनानै मा होजोबनानै लाखाजोबनांगौ बे टाइमाव आंना जेबो मस्ला आरि गैथ'वामोन आरोना
नोंथांमोना आंनिसाय बेटारसिन बानायबानो जाबाय मोजांसिन बेवहायनो बेसर होयोबा होदो जिरा होयोबा होदो जायखिजाया मा होनो गोसो बेखौनो होजोबनानै लादो थावआव ओमफ्राय लासैनो एसे दुंब्रुद जाबाथाय संख्रिखौ बायदि होनानै लाग्रोखानांगौ आरो ना ओमफ्राय लासैनो दुंब्रुद जाबाथाय थावखौ सोदो आरो ना बथलाव जानो लुबैनाय नुखालायबाय आं थावखौ गुदुंना गुसु नायग्रोनि आं गुसु जाबायना जायाखैबा गुदुङैनो दङ एसे गुदुङैनो दं दसे हाबावनानै सोमसै आं दानिया गुसु जाबाय लुबाय आं लुनानै एसे एरलुनानै सोना दोनबाय ओमफ्राय अखानायै थावखौ सोला सोला ओंखामजों जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नोंथांमोना आब'नि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो रायजोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो साबायखर थाबाय गोजोन्थों